खुलुमबाय बड'लेण्ड आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ तिनसुकिया जिल्लायाव मोनसे दुखुनांथाव आरो गिख्रंथाव जाथाय। गिख्रंथाव सारअन्थाइ गावनायजों बिमा फिसानि जिउ खहा जायो। बे जाथाया तिनसुकिया जिल्ला लेखापानि पुलिस थानानि सिङाव थानाय तिनहुटी गामियाव जादों। जिउ खहा जानाय बिमा फिसाखौ मामन पांगे आरो जनमति पांगे होननानै सिनायथिनाय जादों। सारअन्थाइ गावनायनि उनाव जायगानि सुबुंफोरा बिमा फिसा सानैखौ खाथिनि देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोन, नाथाय डक्टरा थैनाय फोसावो। बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि गारिया चिराङाव गंसे ट्राकजों जाब्रबथाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि स्पेर इन'भा गारिया दिनै फुंनि 9:50 समाव चिरां जिल्लानि बेंटल गेटनि राजा लामायाव गंसे ट्राकजों जाब्रबथाय जादों। बे जाब्रबथायाव रावबो सुबुंनि खहा जायाखै होनना खौरां मोननाय जादों। कर्नाटकायाव मोनसे गिलु-बालु जाथाय। फिसाया रागा जोंनानै बिसिनि मोजां मोननाय हौवानि गोदोनाखौ हानानै थैखौ लोंदों। बे जाथाया कर्नाटकानि चिक्काबालापुराव जादों। बे गासिबो जाथायखौ दायनिगिरिनि लोगोआ गावनि मबाइलाव भिडिअ' खालामो। बे भिडिअ'आ ससियेल मिडियायाव गोसारनायनि उनाव दायनिगिरिखौ पुलिसआ खायो। मिथिनो मोननाय बादिब्ला बिजय मुंनि सुबुङा महेश मुंनि सुबुंखौ गावनि बिसिजों आयेन बेरेखा सोमोन्दोआव एबा मोजां मोनलायनायनि सन्देह खालामना महेशनि गोदोनाखौ हानानै थैखौ लोङो। खौरांनि बादिब्ला दायनिगिरि बिजयआ गावनि लोगो जनजों महेशखौ हाग्रायाव लाबोनानै गोदोना हाना थैखौ लोङो। फारसेथिं बिजयनि लोगो जनआ बे गासिबो जाथायखौ गावनि मबाइल फनाव रेकर्ड खालामो। गोदोना हाजानाय महेशआ गोब्राब जखम जानाय हालोदाव फाहामथाय लागासिनो दंमोनब्लाबो दायो मोजाङाव फैनायनि उनाव डक्टरा न'आव थिनहरबाय होनना मिथिनो मोननाय जादों। चिरांनि सम्भाबुथियाव थानाय बाथौ खेराइ रिजर्टआव डिलिमिटेसननि सायाव हाग्रामा महिलारिनि खौरांगिरि मेल। लकसभा आरो बिधान सभा बियाब दाफामनायनि सायाव गोख्रों बिजाथाइ फोरमायदों हाग्रामा महिलारि बिथाङा। हाग्रामा महिलारिया बुङो दि इउपिपिएल दोलो आरो एबसुआ उदालगुरिखौ लकसभा बियाब बानायनो गोसो गैयामोन। बेखायनो एबसु आरो इउपिपिएल दोलोआ डिलिमिटेसनखौ लानानै बमा गावदों आरो अमा बुथारना बेदर जादों। प्रमद बर'नि सरकारखौ थाबैनो उदालगुरि लकसभा बियाबनि थाखाय केबिनेट थिरांथा लानानै नङाब्ला बिपिएफआ लामायाव ओंखारनानै धरना होनांगौनि बाध्यता जागोन होनना। प्रमद बर'आ थारैनो गोसो दंब्ला थाबैनो केबिनेट मेल जिरायनानै डिसिसन लायोब्ला गोरलैयैनो उदालगुरि लकसभा बियाबखौ बानायफिननो हायो। जोंनि बुंनायखौ प्रमद बर'आ लायाब्लाबो एबसुआ बिथांजों सावरायनांगौ। लोगोसे हाग्रामा महिलारि बिथाङा प्रमद बर'नि सायाव अजद दैखांनानै बुंबावो दि उदालगुरिखौ दरंआव दैथायहरनाया जाबाय प्रमद बर'नि पलिसि होनना। चिरांनि बेंटल सालबारिनि सुइस गेटआ बायदों। चिरां जिल्लानि बेंटल सालबारि गामियाव थानाय सुइस गेटआ बायलांनायनि जाउनाव ओनसोलनि आबादारिफोरा जेंनायाव गोग्लैदों। थांनाय 2012 मायथाइनिफ्रायनो बे सुइस गेटनि सायाव सोनारनानै गासै गं 7 गामि जेरै दमगाव, सालबारि, दांसोमारि, हादानपारा, दद्रागुरि, हुलुमागाव बायदि गामिनि आबादारिफोरा आबाद मावबोदोंमोन। बे सुइस गेटआ बायलांनायनि जाउनाव आबादारिफ्रा आबाद मावनायनि बिथिङाव दिनै आंखालजों मोगा-मोगि जानांदों। बे सुइस गेटखौ थाबैनो लुनायनि राहा लानो थाखाय सुइस गेट कमिटिया सरकारनिसिम खावलायहरदों। गुबुन फारसेथिं बे थासारिनि बागै एमएलए जयन्त बसुमतारी बिथाङा खौरां मोननाय लोगो लोगो बे जायगायाव नायगिदिंहैनानै आबादारिफोरजों सावरायलायो आरो बे सुइस गेटखौ नायबिजिरनानै लुफुंनो थाखाय बिफाननिसिम खावलायहरगोन होननानै एमएलए बिथाङा फोरमायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।